खुलुमबाय गोजोन फुंबिलि खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। थांनाय सानखालि 2022 मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जादोंमोन। बे आनजादाव आसामनि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हादों बजालिनि ज्योतिर्मय दासआ। ज्योतिर्मय दासआ फाथासारकुसिनि शंकरदेव शिशु निकेतननि फरायसामोन। फारसेथिं नैथि मासियाव बिश्वनाथनि आकांक्षा भुयान, थामथि मासियाव डिब्रुगड़नि लिटिल फ्लावारनि जिया फारा इस्लाम आरो ब्रैथि मासियाव नलबारिनि सुरजित आबताराया जायगा आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव आसामनि जिल्लाफोरनि उथ्रिसार जानो हानाय जौखोन्दोनि फारिलाइया सोराङाव फैदों। सेथियाव दङ डिमा हासाव जेराव 88.23 जौखोन्दो, नैथियाव शिबसागर जेराव 84.8 जौखोन्दो, थामथियाव डिब्रुगड़ जेराव 77.46 जौखोन्दो, ब्रैथियाव बाक्सा जेराव 77.24 जौखोन्दो। एरैहाय बिटिसिनि गंब्रै जिल्लाफोरनि मादाव उथ्रिसारनायनि जौसिन जौखोन्दोखौ नोजोर होयोब्ला सेथियाव बाक्सा जेराव 77.24 जौखोन्दो, नैथियाव उदालगुरि जेराव 72.23 जौखोन्दो, थामथियाव क'क्राझार जेराव 65.49 जौखोन्दो, ब्रैथियाव चिरां जेराव 65.6 जौखोन्दो फरायसाफोरा पास जानो हादों। उन्दै समावनो बिमा बिफानिफ्राय जानगार जानांनाय 10 बोसोर बैसोनि अर्बन बर'नि जिउ दावहा। अर्बन बर'नि बिमाया अर्बनखौ उन्दै समावनो नागारनानै गुबुन हौवाजों थांनायजों लोगोसे बिफायाबो गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै अर्बनखौ 10 दान जेबो खबर लायैनि खौराङा सोराङाव फैदों। अर्बननि बिफानि मुङानो जादों मिथुन बर'। अर्बना फोरमायनाय बायदिब्ला बिनि न'आ बाक्सा जिल्लानि मसलपुराव। नाथाय मसलपुरनि बबे ओनसोल बबे गामियाव न' बेखौबो मिथिया अर्बना। सासे बिबैजों नलबारिनि गंसे न'आव अर्बना भारा थायो होनना मोनथिनो मोननाय जादों। एरैहाय बेमारि बिबैखौ जोथोन लानायनिबो उन्दै गथ' अर्बननियाव बिबान दङ। बेनिखायनो गोबां थावनियाव गिदिंबायनानै अर्बना बिबायनानै जानो गोनां जादों। बे बिबायनाय समावनो बाक्सा जिल्लानि नयाबस्तियाव इउपिपिएलनि मिरु दालायनि नेहाथारि हरे कृष्ण पाठकआ नुसनो आरो अर्बनजों रायज्लायनानै एबसुनि नबस्ति दखरा समस्तिनि हेफाजाबाव अर्बनखौ फाहामसालियाव सावस्रि आनजाद खालामनायजों लोगोसे गोदान गाननाय जोमनाय बायनानै होयो। बेनि उनाव अर्बननि बिमा बिफाखौ फिसाज्लाखौ बजबना लाफिननो खावलायहरो। क'क्राझाराव आरोबाव फिन खनसेबाव हिंसायारि जाथाय। बिसायख'थिनि भट आजावनाया जोबनाय लोगो लोगोनो हराव गाग्लोबनाय जाथाय जायो। कारिगावनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बे गाग्लोबनाय जाथायाव बारग' NLFबनि दैदेनगिरि एम बाथा आरो लाइमोन BPFनि दैदेनगिरिफोरनि आखाइ दं होनना एबसुआ अजद होदों। बे गाग्लोबनायाव 6 सुबुंफोरा जोखोम जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भट आजावनाय सानखालिनो बे गाग्लोबनाय जाथाया जादों। गाग्लोबनायाव इराग बसुमतारी, खोरोमदाव बसुमतारी, रबिराम नार्जारी, आमाव औवारी, दानसोरां ब्रह्म आरो सानखां बसुमतारीया जोखोम जायो। एबसुनि दैदेनगिरिफोरनि अजद होनाय बायदिब्ला इउथ BPF आरो एम बाथानि सुबुंफोरा थारं होननाय गामिथिं नर्थ क'क्राझार आन्सलिक एबसुनि आफादगिरिनि न'आव गाग्लोबनो थांखिजों थांनायखौ बै ओनसोलनि रायजोफोरा बिसोरखौ हेंथा खालामनायावनो अन्थाइ खुबैलायनानै बे जाथाया जादों आरो माखासे सुबुंफोरा जोखोम जादों होनना फोरमायथिदों। रङियायाव प्रिसाइडिं अफिसारनि हेंथायै गोख्रों अजद सिखारदों। प्रिसाइडिं अफिसार आजमल चौधुरी मुंनि सुबुङा सासे मेगन नुयै बैसो जानाय भटारनि जानानै कंग्रेसनो भट होनानै जेंनायाव गोग्लैदों। बे जेंनायाव गोग्लैनाय प्रिसाइडिं अफिसार आजमल चौधुरीया सयगाव गरायमारिनि। बियो 120 नम्बर आरो 108 नम्बर लासि बिष्णुपुर LP स्कुलनि प्रिसाइडिं अफिसारमोन। आथिखालाव पुलिसआ बिखौ हमबाय। जागिरदनि गहापुरानि गामियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सोमजिदों। प्रकाश पाटर मुंनि दायनिगिरिया जौ फेना फैनानै गावनि बिमाखौ बुथारनाय जाथाया सोमजिदों। फिसाज्लानि आखायावनो 55 बोसोर बैसोनि बिमा लिसुआइ पाटरा जिउ खोमानो गोनां जादों। देहायारि थासारिया मोजां नङैनि जाहोनाव बिमाया ओंखाम संनानै दोनाखैमोन। बेखौ लानानैनो जौ जुवा लोंना फैनाय फिसाज्लाया बिमाखौ बुना बुथारो। आथिखालाव दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोनदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला जौ आरो फेग्रा मुवा सोबनानै बिमा बिफाखौ सम सम बुबाय थाखायोमोन।
थांनाय सानखालि गागि बर' मेथाइ रोजाबगिरि बिथां अरुण नार्जारिया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि तुलसीबिलाव थानाय गावनि न'आव देंखोगिरि अरुण नार्जारिया 60 बोसोर बैसोआवनो रुंसारि जायो। थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांना जुजिगासिनो दङमोन देंखोगिरि अरुण नार्जारि बिथाङा। दिनै 60 बोसोर बैसोआव अरायनि थाखाय जोबथा हां बोबाय बिथाङा। बर' देंखोमुनि फोथाराव बिथाङा बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे मेथाइ रोजाबगिरिमोन। बिथांनि रोजाबनाय आलायारन सावथुननि मेथाइ फानफेवालि दाउ नों मानो गाबो रिन्दाव रिन्दाव, सोरदि हरदों बे लाइजामखौ आरो बिथांनि गोबां गोजाम मेथाइफोरा दासिमबो जोबोद गोसोखांजाथाव मिलौदो देंखो। आरिमु आरो हारिमुआव बिथांनि गोबांथार बिहोमाखौ नोजोर होनानै बिथांनो बिटिसि सरकारा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाजों मानबो बावदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिमुआरि मुलुगनि थाखाय मोनसे गोथौ खहा लाबोदों।